बर' हारिमुनि मोन 13 मुवा बेसादा जीआई टेग मोनबाय। बर' हारिमुनि मोन 13 मुवा बेसादा जिअग्राफिकेल इन्डिकेशन सुंद'यै जीआई टेग मोननो हाबाय। भारतनि जिअग्राफिकेल इन्डिकेशन जार्नेल एबा इन्डिया इन्टेलेक्चुएल प्रपार्टियाव आसामनि गासै मोन 19 हारिमुआरि मुवा बेसादा जीआई टेग खालामजाबाय। बेफोरनि गेजेराव गासै मोन 13 मुवा बेसादा बर'नि हारिमुआरि मुवा बेसाद। बर' हारिमुनि बै मोन 13 मुवा बेसादा फारियै खाम, सिफुं, जथा, गंगोना, सेरजा, गामसा, दखना, फास्रा एबा जोमग्रा, इन्दि जि, थरखा, खेरादाफिनि, गंगार दुन्दिया आरो खारदै बिदै। बेफोर बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय मुवा बेसादफोरा इन्डिया इन्टेलेक्चुएल प्रपार्टि एबा जिअलजिकेल इन्डिकेशन जार्नेलाव अरायनि थाखाय सोनानै दोनजाबाय। बे इन्टेलेक्चुएल प्रपार्टि एबा जिअलजिकेल जार्नेलाव आसामनि गासै मोन 19 हारिमुआरि मुवा बेसादफोरखौ जीआई टेग खालामनाय जादोंमोन। मिसिं दानाय जि जोम, आसामनि चापि एबा खफ्रि, आसामनि आसारि कान्थि, टेराकाटाफोराबो जायगा मोननो हादों। बैसागो खुंफुं आफादफोरा देग्लायबो सोरखारि अनसुंथाइ मोनगोन। बैसागो खुंफुं आफाद एबा बिहु कमिटिफोरनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोनां फोसावनाय। बैसागो खुंफुं आफादफोरा देग्लायबो सोरखारि अनसुंथाइ मोनगोन। मख'नो गोनांदि 10 बोसोरनिख्रुइ गोजामसिन बैसागो खुंफुं आफाद आरो बिहु कमिटिफोरा देग्लायबो सोरखारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। नाथाय देग्लाय ल'कसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट गोग्लैनायनि जुनै अनसुंथाइ मोननायाव गोबाव जानो हागौ। ल'कसभा बिसायख'थिनि उनावसो मोननो हागौ सोरखारि अनसुंथाइ। बेनि बागै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बैसागो खुंफुं आफादफोरनो अनसुंथाइ होनायनि जुनै रायजो सोरखारा बिसायख'थिनि आय'गखौ खावलायहरदों जाहाथे बैसागो खुंफुं आफादफोरनो अनसुंथाइखौ थि समावनो होनो गनायथि होयो आरो बिसायख'थिनि आय'गआ गनायथि होआब्ला बे अनसुंथाइखौ बिसायख'थिनि उनावसो होगोन। बेयो सोरखारनाव दाहार जानानै थागोन। रायजोआव सानदाखांनाय हारिमुखौ होबथानायनि थांखियै हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो रायजोनि 10 बोसोरनिख्रुइ गोजामसिन बैसागो खुंफुं आफाद आरो बिहु कमिटिफोरनो 1,50,000 राङै अनसुंथाइ होबोगासिनो दं। डिब्रुगड़आव 3 सुबुंनि गोथै सह बोखांदों। डिब्रुगड़आव 3 सुबुंनि गोथै सह बोखांदों। सानसेनि गेजेरावनो डिब्रुगड़नि टाकुरटाननि मोनसे जाम्फैयाव सोमोनांथावै 3 सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। सेवग्लिनो लाहांनाय थासारियाव बोखांदों 3 सुबुंनि गोथै सह। बेनिनो सासेया आइजो आरो गुबुन 2आ उन्दै खुदिया। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला गोथै सहनि हालोदा आरो गेसाव मोनामग्लुंनायखौ नायनानै माखासे सान सिगाङावनो बै 3 सुबुङा जिउ गोमादोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। टाकुरटानाव 2 सुबुंनि गोथै सह बोखांनो हानाय जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैनायनि सिगाङावनो आरोबाव गुबुन सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि डिब्रुगड़नि टाकुरटानाव सानसेनि गेजेरावनो 3 सुबुंनि गोथै सह बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव सोमोनांनाय आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिटिसि सेक्रेटारियेटआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान फालिदों। क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव 31 मार्च रबिबार खालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान फालिदों। लोगोसे बे 68थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय आसामावनो फरायसा सान फालिदों। मख'नो गोनांदि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसि सेक्रेटारियेटनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि श्री आकाशदीप आइएएस अफिसार आरो फारियै एसिएस अफिसार एबा नेहाथारि दिदाकान्त हाजरिका, जयन्त सेक्रेटारि श्री आर बुरागहाइ एसिएस, आन्डार सेक्रेटारि जैमा ब्रह्म, श्री सोमेश्वर बसुमतारी पिआरअ आरो गोबां बिटिसि एलए मावख'नि मावख'फोरा बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदोंमोन।
डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दाबि 2026 मायथाइसिम आसाम कंग्रेसआव सासेबो हिन्दु सुबुं थानाय नङा। लकसभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव गावजों गाव हाब्रु सारलायनाय राजखान्थिया सोलिगासिनो। गासिबो दोलोआनो हेंथा दोलोखौ गोख्रों रावजों सावरायदों आरो अजद होलायदों, दाय फोनांलायदों। धोरोमारि राजखान्थि खालामनायावबो फावसायनानै थायाखै। बेनि गेजेरजों फैगौ 2026 मायथाइसिम कंग्रेस दोलोआव सासेबो हिन्दु सुबुं थानाय नङा आरो 2032 मायथाइसिम गासै मुसलमानफोराबो कंग्रेस नागारगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। बबेखानि आं मुसलमान समाजखौ सुद्रायनो नाजागासिनो। माखासे मुसलमान लाइमोनफोरा आंखौ मदद खालामगासिनो। बिसोर मदद खालामनायखौ फेसबुकआव नुनो मोनो। रावबो आंनि हेंथा नङा होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। एबसुनि फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव खाम्फा बरगयारि। एबसुनि बानजायनायाव बड'फानि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि बारग' गाहाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया। मख'नो गोनांदि दतमा थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सानजों लोब्बा लाना फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव खाम्फा बरगयारिया बाहागो लादों। बबेखानि बे हाबाफारियाव बाहागो लाना खाम्फा बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बर' हारि आरो आसामनि ट्राइबेलफोरनि राजखान्थियारि सांग्रांथिजों लोगोसे हारि हिसाबै गावनि राव, हारिमु आरो दोरोङारि आसार खान्थिखौ लानानै थांनानै थानायनि सिमांखौ लाबोदों। बेनि आसार खान्थिखौ लानानैनो बर'फोरा गोलाव बोसोर आन्दालन खालामदों। बड'फानि सान्थौखौ लानानैनो बर'फोरा खस्थ' आरो आन्दालनखौ सौसिनानैब्लाबो हारि दानाय आरो फोथांना लाखिनायनि खामानिखौ मावबोदों। बिथांनि नाजानायनि फिथाइ हिसाबै 1993 मायथाइयाव बिएसि, 2003 मायथाइयाव बिटिसि आरो 2020 मायथाइयाव बिटिआरखौ मोननो हादों होननानै खाम्फा बरगयारिया बुंदों। बबेखानि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि थाखायल' मावलाङाखै। बिथांनि सान्थौ, आइडिय'लजि आरो फिल'सफिया इउनिभार्सेल। मोनफ्रोमबो सुबुं समाजाव बियो सोलियो होननानैबो खाम्फा बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों।